बिटिआर गोरोबथा सान 2020 नि 27 जानुवारियाव बिटिआर गोजोन गोरोबथाया जानानै थाङो। दा गिबियावनो आङो बे गोरोबथायाव जाय बिथांमोनहा जोंखौ हेफाजाब होनानै गोरोबथा खालामबाय, भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि आरो नखर मन्त्रि अमित शाह आरो जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा आरो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' सारनिसिम गिबियावनो आङो गोजोननाय बावहरदों जे बिटिआर गोरोबथा, बे बिटिआर गोरोबथानि जोहै जोंनि बिटिआर ओनसोलाव मोनसे गोजोन जे थासारि बियो फैबाय। दा जोङो बुंनांगोन जे मोनसे समाव जोंनि जे बिटिआर, बे बिटिआर ओनसोलाव गोबां मोनसे गाज्रि थासारि दंमोन। दा बिटिआर गोरोबथा जानायनि उनाव बे गाज्रि थासारिफ्रा, गाज्रि बारहावाफ्रा जोंनि गेजेराव हयथ' दिनैनि थारिखाव गैला। जोंनि गेजेराव बिटिआराव थानाय जेसेबां जाथि जनगोष्ठीफोर दङ, जोङो गासै बिदा फंबायनि गेजेराव जोङो गोरोबलायनानै हयथ' दिनैनि थारिखाव जोङो गोजोन खौसेथियै जोङो बयबो गोरोबलायनानै दङ। दा बेनिखायनो दिनै जे बिटिआर गोरोबथा सान, बे सानजों लोब्बा लाखिनानै जोङो टिपकाइ हाई सेकेन्डारि फिल्डनिफ्राय बग्रिबारि हाई सेकेन्डारि फिल्डसिम जोङो मोनसे गोजोन गोरोबथानि बाइक रेलि हान्जा सुरनाय लादों। गिबियावनो नोंथांमोननि चेनेलनिसिम बे समाव साबायखरखौ जासिदों। दिनै मोनसे जोंहा गोथार दिन, थांनाय 2020 नि जे 27 जानुवारि, बे 27 जानुवारि खालि जोंनि संग्रामि नेता बिथांमोन, जेरै दुलाराय बर' फरायसा आफाद, NDFB आरो UBPO, बे मोनथाम हान्जानि गेजेराव 27 जानुवारि 2020 खालि भारत सरकार, आसाम सरकार आरो जोंनि संग्रामि नेताफोरनि दैदेननायनि गेजेरजों जोङो मोनसे गोजोन गोरोबथा खालामनाय जादोंमोन। दा बे गोजोन गोरोबथा खालामनायनि गेजेरजोंनो दिनै जोंनि बिटिआर ओनसोलाव नैबे 5 बोसोरनि गेजेराव मोनसे गोजोननि जे थासारि आरो गोजोनखौ जोङो गायसननो हाबाय। बेखौ जोङो दिनै रायजो राजाफोरनि बिथांमोननिसिम जोङो फोरमायनो हायो आरो बिथांमोनहा दिनै निस्सय बे बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजोंनो जोंनि बिटिआर हालामाव गोलाव समनिफ्राय बेयाव जे हिंसाजों जे सिलाय गुलि बारुदनि जे मोनसे परिबेस दंमोन, सारा भारतआवनो जोंनि बड'लेण्ड ओनसोलखौ मोनसे अस्त्रनि जे जनजनि अबस्था, बेयाव माने खुनु सोदोमस्रि गैयै मोनसे थासारिनि गेजेरजों जे जोंखौ सिनायथि होबोबाय थादोंमोन। जों दिनै खिन्थु नैबे बिटिआर एकर्डनि गेजेरजों, गोजोन गोरोबथानि गेजेरजों जोङो दिनै बे बोसोरब्रैनि गेजेरावनो दिनै जोङो एसे बर' जाथि हिसाबै एबा बिटिआर ओनसोलाव जेसेबांनाखि जनगोष्ठी दङ, बेयाव जोङो मोनसे गोजोनखौ गायसननो हाबाय होननानै जोङो रायजो राजाफोरनिफ्राय जोङो बेखौनो मेसेज होयो। दिनै मानगोनां जोंनि पर्बतझरा जिल्ला UPPLनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोननि दैदेननायाव जोङो दिनै बेयाव गासै 500निबो बारा बे बाइक हान्जा सुरनायखौ जागायगोन, गोजोननि हान्जा सुरनायखौ। आरो बे हान्जा सुरनाया नैबे टिपकाइ हायार सेकेन्डारि फोथारनिफ्राय जागायनानै बियो ओरै पलासगुरि सांमोन्दा जानानै थांनानै जालाबिला आरो महामाया बे फिल्डआव जोबहैगोन। दा आङो बेखौनो खावलायदों, जोंनि जे दिनैनि बिटिआर गोजोन गोरोबथाखौ सोमोन्दो लाखिनानै जे गोजोननि जे बाइक हान्जा सुरनाय, बेयो मोजाङैनो मोजां जोङो जाफुंगोन आरो फैबाय थानाय समाव बिटिआर ओनसोला जेन' गोजोननि थासारि फैनानै जोङो फारफ्रोम बिथिङावनो जोंनि बिटिआर ओनसोलाव थानाय जेसेबांनाखि जाथि जनगोष्ठी दङ, बेखौ जोङो खौसेयै लानानै मोनसे गेरेमसा जोङो माहारि दानो हायो बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरखौ लानानै। बेखौनो जोङो रायजोफोरनिसिम आसा खालामो। जोंखौ निस्सय मदद आरो हेफाजाब होगोन रायजो राजाफ्रा। दिनै जोङो बेयाव सानसेथार बेयो हाबाफारि नङा, बियो 2-2.5 घन्टानि गेजेराव बियो जोबनाय मोनसे हाबाफारि जागोन।